साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, आर'जआ जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि बे बाथ्राखौ जों मोनथिनानैबो गोबां समाव जोङो लेहेम खालामो, जोङो अलसिया जायो। आर'जआसो जोंनि जिउनि थाखाय गोबां गोनांथि। जेरैहाय सासे मानसिया गोथां थानो थाखाय हां लानो गोनां जायो, हां लाब्लासो गोथां थानो हायो, थिग बेबायदिनो आत्मिक जिउआव अरायबो गोथां थानो थाखाय अरायबो आर'जआ गोनांथिथार। जेब्ला जों आर'ज खालामगोन अब्लाना जोंनि जि आत्मिक जिउ दं बे आत्मिक जिउआ सानफ्रोमबो बोलोगोरा जालांबाय थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ जों गोबाङानो आर'जनि गोनांथिखौ मोनथियो, नाथाय जों गोबां समाव मोनथिनानैबो मोनथियै बायदि जालाङो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै आर'जनि गोबां गोनांथि जोंनि जिउआव दं। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, साफ्रोमनिबो लागै मोनसे बेबायदि आर'जखौ खालामनो हास्थायदों। दा बेयावहाय नोंथाङा नायनायजों लोगोसे नोंथांनि गोसोखौ बे आर'जआव दोनगोन आरो नोंथाङाबो गोसोआव आर'ज खालामगोन खोनासंनायजों लोगोसे, आरो लोगोसे मोनसे फोथायनायखौ लाखिगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि थांना थानाय समायाव जोंहा बेराम आजार, जोंनि जिउआव फेइलार, जोंनि जिउआव सैताननि आनजाद, गोबां रोखोमनि जेंना, गोबां रोखोमनि दुखुफोर, गोबां रोखोमनि सैनांनायफोर, गोबां रोखोमनि बेराम आजारफोरा जोंनि जिउआव दं। अनजाग्रा नायगिरिफोर, दा बेयावहाय दिनै बेफोर गासैखौ लानानै मोनसे आर'ज खालामनो हास्थायदों। दा नोंथांनि फोथायनायखौ दोनगोन आरो नोंथाङाबो गावनो गोसोआव मोनसे आर'जखौ लाखिगोन। अ गोथां आरो सैथो इसोर, नख्रां आरो फिरथिमिखौ दाग्रा एबा सोरजिग्रा, अब्राहाम, इसाहाक, जाकुबनि इसोर, दिनै जों नोंखौ बाख्नायो, दिनै जों नोंनि मुंखौ गोजौआव दोनो। फोरबो, दिनैनि बे आर'जनि सोदोबफोरा सरासनस्रायै खालामबाय थानाय आर'जनि सोदोबफोर बायदि नङा। बे बायग्लिना थानाय गोसोनि गाबख्रावनायनि राव, बे जोंनि जेननानै थानाय गोसोनि गाबख्रावनाय, बे बै आत्मानि राव जि आत्मायाव सुख गैया, सान्ति गैया, गोजोननाया गैया, गोमानानै थाबाय बै आत्मानि राव। दिनै आङो बै सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामो जाय सुबुंफोरा मोनफ्रोमबो खामानियाव फेलें जानानै दं। अ फोरबो, बैसोर गासै सुबुंफोरखौ नोंनियाव लानानै फैदों, जायफोरा बेबायदि जिंगासिनानै दं एबा जायफोरा बेबायदि सोदोबफोरखौ बाहायदों एबा बाथ्राफोरखौ बाहायदों जे आं जेखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो मावनाय खामानियाव आं जाफुंसार जानो हाया। जायफोरा बेबायदि बुङो बिथांमोन साफ्रोमखौबो नोंनियाव गथायो आफा। अ फोरबो, बिथांमोना गोबां खस्थ' खालामदों, गोबां नाजादोंमोन, नाथाय फिननायाव बिसोरहा जेबो जायाखिसै, साक्सेस जायाखिसै। मानसिफोरा बिसोरखौ ठाट्टा होबाय, मिनिबाय। नखरनि सुबुंफोरा जि हास्थायदोंमोन एबा मिजिं लादोंमोन बै मिजिं लानायफोरखौ नागारबाय आरो बिसोरो गावनि सायाव फोथायनायखौबो खोमानानै लाबाय। दिनै जिसु ख्रिस्टनि मुङै आं बुङो, गले गले फैमाल खालामनानै होग्रा आत्माखौ एबा फेइलार खालामनानै होग्रा आत्माखौ, गले गले जेनबाय थानायखौ जिसु ख्रिस्टनि मुङै दिनै सिफायनानै होदों। मोनफ्रोमबो साइकेल अफ फेइलारखौ जिसु ख्रिस्टनि मुङै बिथोन होदों, गोजान जा। मानोना नोंनि गोथार बोसोना बुङो, जायहा इसोरनियाव भरोसा खालामो बियो माब्लाबाबो लाजिनांनाय नङा। फोरबो, दिनै बिथांमोननि आखाइजों मावनाय खामानिफोरा साक्सेस जाथों, जाफुंथों। बिथांमोननि नाजानाया फिथाइ थायथों आरो गुबुन एबा सुबुंफोरा बुंनो गोनां जाथों जे इसोरा बिनो सहाय होबाय, इसोरानो मावनानै होबाय होननानै बुंनो गोनां जाथों। अ इसोर, साफ्रोमबो बेरामाव गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामदों। अ फोरबो, नों बै जिसुआनो जाय मेगन नुयैफोरनो नों मेगनखौ होदोंमोन एबा गुनु खालामदोंमोन, लेंग्राफोरखौ थाबायहोदोंमोन, बबाफोरखौ रायहोदोंमोन, कुष्ठरग बेराम जानायफोरखौ सोखानानै होदोंमोन। दिनैबो गोबां सुबुंफोर दं जायफोरनि बेरामफोरा बिसोरनि गोजोन, सुख, सान्ति, बिसोरनि रंजानाय, बिसोरनि उन्दुनायफोरखौ सेनानै लानानै थांजोब्बाय। सोरबाया केन्सार बायदि बेरामजों जुजिगासिनो दं एबा सैसोनानै दं, सोरबाया गोसोनि बेरामजों सैसोनानै दं, सोरबाया सानब्रेनाय बेरामफोरजों सैसोनानै दं, आरो माखासेफोर जिबायदि बेरामफोर दं जाय बेरामफोरखौ डक्टरफोराबो सिनाय मोननो हायाखै, बेबायदि बेरामफोरजों सैसोनानै दङ। आरो बेबायदिनो बुंस'जोबनो हायै बेरामफोरजों मानसिफोरा गोबाङा सैसोनानै दं। दिनै डक्टरफोरा हाया होननानै बुंदोंब्लाबो, दिनै डक्टरफोरा माखासे बेरामफोरखौ सिनायाखैब्लाबो, नाथाय फोरबो, नों गासैखौबो नुदों, नों गासैखौबो सिनायो। दिनै फोरबो, अ जिसु, नोंनि मुं लानानै बुङो, दाद्रि होदों बेरामफोरखौ। जिसु ख्रिस्टनि बुजानाय आरो जिसु ख्रिस्टनि गारायजों गासै बेरामफोरा गोजान जाथोंसै, जिसु ख्रिस्टनि थैजों सुस्रां जाथोंसै, जिसु ख्रिस्टनि थैजों गोथार जाथोंसै, जिसु ख्रिस्टनि मुङै गासै बेरामफोरा खारथोंसै। अ बेरामफोर, नों बिनियाव थानो मोननाय नंलिया, मानोना बिनि मोदोमा इसोरनि मन्दिर एबा बे शरीरा इसोरनि मन्दिर।
दानो बे मेगन मोख्रेब गासैयावनो सोखाजानाया जाथोंसै, मोदोमनि रोदाफोरा सांग्रां जाथोंसै, थैफोरा गोख्रों गोगो जाथोंसै, ब्रेन साननाय हनायफोरा मोजां जाथोंसै, हार्टआबो बोलोगोरा मजबुत जाथोंसै। जिसु ख्रिस्टनि मुङैनो सोखानाया जाथोंसै। ओ सोरजिगिरि आफा, बेफार फालांगि आरो साख्रि मावनायफोराव गोबां समयसाफोर दं। ओ फोरबो गोबां सुबुंफोरनि बिजनेसफोरा मोजाङै सोलियाखै, खहानिफ्राय खहा जागासिनो दं। बायग्राफोर गैयैखाय मुलाम्फा जायाखै आरो मुलाम्फा गैयैखाय भबिष्यतआ गुबुंले जादों। ओ जेहोवा जिरि इसोर, नों जोंनि गोनांथिखौ होग्रा इसोर। जेराव दरजाफोरा फांथे जानानै दं, नों बेखेवनानै हो। ओ फोरबो जेराव खहा जादों बेयाव मुलाम्फाखौ होफै। मोनफ्रोमबो मुलाम्फा फैनायखौ होबथाग्राखौ, मोनफ्रोमबो फोजोबस्रांग्राखौ एबा खहा लानानै फैग्राखौ आरो मोनफ्रोमबो दौलतनि सावफोरखौ जिसु ख्रिस्टनि मुङै सिफायनानै होयो। दिनैनिफ्राय मुलाम्फाया बांलांथों, खामानिफोरा बांलांथों आरो इसोरनिफ्राय आशीर्बादा बोहैबाय थाथोंसै। ओ फोरबो माखासे नखरफोर दं जाय नखरफोराव गोजोन सुख सान्तिया गैया। हौवा हिन्जावनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय, एना एनि, बिमा बिफा आरो गथ' गथायनि गेजेराव फारागथि। नखरा मोनसे सुख सान्तिनि मन्दिर नंलिया, नाथाय नखरा जानानै दङ दावहानि मोनसे थिलि जानानै दं। ओ जिसु, नों सान्तिनि राजकुमार, नों गोजोननायनि राजखुंगुर। दिनै आं जिसु ख्रिस्टनि मुङै बुङो, नांज्लायहोग्रा आत्मा नों गोजान जा। मोनफ्रोमबो सन्देहफोरा बायफ्लेलांथों, नखराव नायज्लायनो बानायफोरा, गोखाफोरा बायलांथों। बे न'आ इसोरनि न', बेयाव प्रेम एबा अननाया बोहैगोन, बेयाव निमाहा होज्लायनाया थागोन आरो बे नखराव गोजोननायासो रायजो खुंगोन एबा गोजोननायासो बे नखरखौ दैदेनगोन। फोरबो दिनै गोबां सुबुंफोरानो, गोबां फोथायारिफोरानो दाहाराव गोदोनानै दं, जायफोरहा उन्दुनायानो गैयै जानानै दं। फना रिंखांब्लानो गिखांनायाबो फैयो। फोरबो नों बै फोरबोआनो, नों बै इसोरानो जेराव हौवा गैयै आइजोनि दाहारखौ नों फोजोबनानै होदोंमोन। फोरबो दिनै आं आरज खालामोदि दाहारनि जि बजा दङ, बे बजाफोरा जोबलांथों, लामाफोरा ओंखारथों, सहाय होग्राफोर ओंखारथों आरो दाहार लानायफोरा गोख्रैनो जोबफुंथों। ओ फोरबो गोबां फरायसाफोरा फरायनायाव गोसो ज'आखै, फरायनाय फारसे ध्यान होनो हायाखै, गोसो होनो हायाखै आरो भबिष्यतखौ लानानै गिनाय दं। ओ गोथार जिउ, बिसोरनियाव फैदो, बिसोरनि गोसोआव लानो हानाय गोहोखौ बांहो, बिसोरनि गुलाय गुजाय गोसोखौ थाजिम खालाम, मानोना गासै गियान बुद्धिया नोंनिफ्राय फैयो। दिनैनिफ्राय बिसोरनि गिनायफोरा गोजान जाथों, आत्मबिश्वास एबा सेल्फ कन्फिडेन्सआ फैथों, जाफुंसारनाया बिसोरखौ होसोथों। फोरबो दिनै गोबां फोथायारिफोर दङ, गोबां सुबुंफोर दं जायफोरा गिर्जायाव थांनो गोसो जाया, बाइबेल बेखेवनो थाखाय गोसो जाया एबा बाइबेल फरायनो थाखाय गोसो जाया, आरज खालामनायखौ गिलिर बिबान होननानै सानो। ओ गोथार जिउ, दिनै अर जोंहोदो, गोदोनि अननायखौ फिन लाबोफिनदो, फिन उखैनाय, गांनाय आरो मेगन मोदैखौ होफिनदो। जेन बयबो गिर्जायाव थाङो, जेन बयबो बाइबेल फरायो, जेन बयबो आरज खालामो। ओ फोरबो माखासे बेबायदि समयसाफोर दङ जायखौ बुजिनोनो हायाखै एबा बुजिनोनो मोना। गोबां गिथावना समयसाफोर गले गले फैयो, नाथाय जिसु, नोंनि मुङा बयनि मुंनिख्रुइबो देरसिन, बयनिख्रुइ गोजौसिनाव दं। दिनै गासै सैताननि, दुष्ट आत्मानि जि गाज्रि खामानिफोर दङ, जोबनो गैयै जेंना, खैफोद, प्रब्लेम्सफोरखौ होफैयो, बै गासै गाज्रि आत्माखौ जिसु ख्रिस्टनि मुङै रायदों, जिसु ख्रिस्टनि मुङै बिथोन होदों, नों गोजान जा। ओ जिसु, दिनै नोंनि मुं लानानै आं रायथियोदि फैमाल जानाया जाफुंसार जानायाव सोलायथों, बेरामिया हुस्थ' जानायाव सोलायथों, दाहार लाग्राया दाहार लानाङै जाथों, मेगन मोदैया रंजानायाव सोलायथों। जिसु ख्रिस्टआ दायो खामानि मावगासिनो दं, जिसु ख्रिस्टआ दायो बयखौबो सोखागासिनो दं, जिसु ख्रिस्टआ दायो लामा बानायगासिनो दं। जिसु ख्रिस्टनि बोलोगोरा मुङै आं बे आरजखौ बियो, आमेन। अनजाग्रा नायगिरिफोर, आरजआ जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि बे बाथ्राखौ जों मोनथिनानैबो गोबां समाव जोङो लेहेम खालामो, जों लेजि खालामो। दा बेयावखाय जों जे आरजखौ लानानै जों सांग्रां जानो नांगौ, बे थांखिखौ लानानै सिगांनि जि आरजफोरखौ खालामबोदोंमोन बेखौ नोंथांमोननो दिन्थिदों। अनजाग्रा नायगिरिफोर, फोथायनायजों नोंथाङा गावनो आरज खालामदो। दिनै थांना थानाय समाव जोंहा गोबां जेंनाफोर दङ, बेराम आजारफोर दङ, खैफोदफोर दङ, अनेक जेंनाफोरा नखरफोराव दं। दा बेयावखाय अनजाग्रा नायगिरिफोर, आरजआ जोंनि थाखाय गोबां गोनांथिथार। आरजआ जाहैबाय इसोरजों लोगोसे सावरायनाय।
अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ गोबां समाव गोबां मानसिफोरा गोबां सोंलु खालामो, जों बिनायनि सिगाङावनो इसोरा जोंनि गोनांथिफोरखौ मोनथिखागौ होननानै, दा बेयावहाय बियाब्लाबो जायो होननानै बुंग्रा गोबां सुबुंफोर दङ। नाथाय बेबायदि नङा अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राया गोरोन्थि। नंगौ इसोरा जोंनि गासैखौबो मोनथिग्रोगौ, नाथाय जोङो इसोरनियाव बेसेबां दद्र'। जों इसोरनियाव मोनथिहोनाय माने जोंनि हाम्बल साबमिसनखौ जोङो दोननाय जायो। जोङो इसोरनि प्रति बेसेबां दद्र', गावनि गोनांथिखौ बेसे दद्र'यै जोङो बिनो रोंदों, बेसे गुरैयै जों बिनो रोंदों, खावलायनो रोंदों, बेखौ दिन्थिनाय जायो। नाथाय माखासे मानसिफोर दङ कमेन्टफोराव लिरदों जे इसोरा जोंनि गोनांथिखौ मोनथिखागौ, आर'ज खालामनांगौनि गोनांथि गैया होननानै गोबां मानसिफोरा बुंदों, गोबांफोरा बुंगासिनो दं। कमेन्टआव माखासे मानसिफोरा बुङो। नाथाय अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, इसोरनो जोङो मोनथिहोनो नांगोन। आर'ज खालामनाया जाहैबाय जोङो इसोरनि प्रति जोंनि अननाया बेसे दङ, जोङो इसोरनि सिगाङाव बेसे दद्र', बेखौ दिन्थिनाय जायो। अनजाग्रा नायगिरिफोर, दे अब्ला मिजिंथिदों नोंथांमोना नोंथांमोननि जिथु गोनांथि, आर'जआ जे नोंथांनि जिउआव गोबां गोनांथि, बे बाथ्राखौ दिनै फिन आरोबाव गोसोखांफिननो हादों। नोंथाङाबो सासे आर'ज खालामग्रा जागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। आरो जि आर'जखौ नोंथांमोना खोनासंबाय, नोंथांमोना फोथायगोन, फोथायनायजों नोंथाङा गावबो बिगोन आरो बेखौ खोनासंगोन, आरोबाव फिन खोनासंबावगोन, आरो नोंथाङा गावबो गोसोआव खालामगोन। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो फोजोबबाय। थेंक इउ।